बानाय भिडिअ बानाय आंना बिहामजोआ सोरबा हौवाजों खारफालांमारबायसो आयो रिल्स बानाय भिडिअ बानाय आंना बिहामजोआ सोरबा हौवाजों दोनखारलांमारबायसो हाबाब सालिना गारबोनाय गोजामसो दंखाथारोमोनदां जानांगौ हाबाब सालिना गारबोनाय सोरबा सेंग्रासो दंखाथारोमोनदां नंगौबो जानो हानाय रिल्स बानाय भिडिअ बानाय आंना बिहामजोआ सोरबा हौवाजों दोनखारलांमारबायसो रिल्स बानाय भिडिअ बानाय आंना बिहामजोआ सोरबा हौवाजों खारफालांमारबायसो गैला खारमारबाय बिहामजोआ आंना ओंखाम थफ्ला लानानै नागिरफिनदोलै आबौ हेलौ लोगोफोर बयखौबो खुलुमबाय आरो बरायबाय आङो दायो आबौनि गारांजों मेथाइ खननायनि थाखाय माने थाफ्ला दामगासिनो दं आरोना मेनुवेल रिल्स बानाय आंना बिहामजोआ सोरबा हौवाजों खारफालांबाय होननायनि थाखाय मेनुवेल आं थाफ्ला दामगासिनो रायजोफोर आसा खालामदों बयबो अनसायगोन नायगोन नोंथांमोनाथ' आं दाख्लै ससे हगारनायखौ गोबां अनसायबाय गोबां नायबाय गोबाङानो एक्साइटेड जानानै दं नङा होमबा दा दिनै थाब्ला दामबाय साननैसो उनावनो शुटिंखौ लासिगोन मेथाइयाबो फाइनाल जाखाबाय दिनै फाइनाल खनखासिगोन सिफुं दामबाय दा नोंथांमोनहा बे गानखौहाय जौगा फिल्म प्रडाक्सनाव नुनो मोनगोन आं बेखौ गिबियावनो खोन्थाहरखाबाय बिदिब्ला आं नोंथांमोननो स्टुडिअ'नि माखासे मा इन्सट्रुमेन्ट दामदों आरो आं मा इन्सट्रुमेन्ट्स होदों बेखौ खोन्थानो थाखाय नोंसिनो खोन्थानो थाखाय भिडिअ बानायदों आरोना लेट्स गो दे पाउडार फुनबाय दे थाब्ला दामनो मानसिफ्रा आं पाउडार फुननानै थाब्ला दामो नालाय ओमफ्राय नैबे आखायाव गुफुर नाङो दा बेखौ आङो एखमबा फुगारालासिनो भिडिअ बानायो आरोना ओमफ्राय मानसिफ्रा सानो खोमा आखायाव गुफुर नांनाया थांखु नानाय कमेन्टआवबो हरबाय थायो सोरबा आदायालाय थांखु जायो नामाब्रा गुस्थियाबो दुन ओमफ्राय आखायाबो थांखु नानाय दागसो होनना बुङो आं थांखु जायालै पाउडार फुननायसो लोगोफोर ओमफ्राय आरो गुस्थिया आंना एसे प्रब्लेम जानानै माने फारसेथिं गोजौ फारसेथिं गाहाय बिदि जानानै दं आं बेखौ नोंथांमोननो मानि थाखाय जादों उनावहाय खोन्थागोन आं दा खोन्थाथ'वा दिनैनिफ्राय मिथिनानै ला आं थांखु जाया कमेन्टआव हरनाङा दे थांखु जायो नामा होननानै
जाबस्रिं दामनो नागिरलायबाय जाबस्रिं दामसै आङो दे जाबायना जाहांथारबाय जोबथारसै नै